खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दासान्दि दुलाराय भारतआव लक सभा बिसायख'थिनि थाखाय थागथियारि जानायखौ नुनो मोन्दों। सोरबा बिजाथियानो जा, आफादनि दैदेनगिरियानो जा एबा रायजो राजायानो जा, दासान्दि गासैबो गावबागाव थाखोआव थागथियारि जानायखौ नुनो मोन्दों। दासान्दि गोबां बिजाथिफोरखौ नमिनेशन होनाय नुनो मोन्दों। बेखायनो दिनै आंबो सान्दों माबोरै लक सभानि एमपि जानो हायो बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायनो। लक सभानि एमपि जानो थाखाय मा मा क्वालिफिकेशन थानांगौ, बेसेबां बैसोनि जानांगौ, सोरबादि सुबुङा एमपि जानो हायो बेनि सोमोन्दै बे भिडिअआव नोंथांमोननो फोरमायगोन। जिउआव गासैबो सुबुङानो माबा नङा माबा मोनसे थांखि लानानै थांनानै थायो आरो मुलुगाव मावनानै दिन्थिलाङो। जानो हागौ आंनि नायगिरि बिथांमोननि गेजेरावनो सोरबाया इयुनाव लक सभानि एमपि जानायनि मिजिं दं। बेखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। 0.01% आंनि भिडिअनिफ्राय नोंथांमोना मिथिनो एबा सोलोंनो हायोब्ला आंहा बेवहायनो गोजोननाय दं। लक सभानि एमपि जानायनि सोमोन्दै फोरमायनायनि सिगां भारतनि संसद एबा पार्लियामेन्टनि सोमोन्दै फोरमायग्रोनो सानबाय। भारतनि संसद एबा पार्लियामेन्टआ मोननै हाउसजों दाजानाय। बेफोर जादों लक सभा आरो राज्य सभा, आरो बेनि हेड एबा गाहाया प्रेसिडेन्ट एबा राष्ट्रपति। मिथिना लानाया गोनांदि भारतनि संसद एबा पार्लियामेन्टआ 1950 मायथाइनि 26 जानुवारि खालारखालि गायसनजादोंमोन। थामहिनबा भारतनि संबिजिरा जाय सानखालिनिफ्राय लागू जादोंमोन बै दिननि खालिनिफ्रायनो पार्लियामेन्टआबो दाजादोंमोन। लक सभायाव गासै मेक्सिमाम 550 सिट एबा मासि थायो। बेखौ लवार हाउस एबा हाउस अफ द पिपुलबो बुंनाय जायो। आरो राज्य सभायाव गासै 250 सिट एबा मासि थायो। बेखौ आपार हाउस होननानैबो बुंनाय जायो। दानिया नोंथांमोननो फोरमायगोन माबोरै लक सभानि एमपि जानो हायो, मा मा क्राइटेरिया थानो नांगौ। इन्डियान पार्लियामेन्टआव लक सभानि एमपि जानो थाखाय सासे बिजाथिया भारतनि नोगोरारि जानांगोन। बैसोआ खमानो 25 बोसोर जानांगोन। 25 बोसोरनि खम जानो मोननाय नङा। थामहिनबा 25 बोसोर बैसोनिफ्राय लक सभानि एमपि जानो हायो एबा एमपिनि थाखाय बिसायख'थि गेलेनो हायो। जायखिजाया कनस्टिट्युएन्सिनि रेजिस्टार भटार आइडि थानांगोन एबा जायखिजाया बियाबनि सासे भटार जानांगोन। गोसोआरि आरो मेलेमारियै मोजां गोग्गो जानांगोन। फाग्ला जग्ला एबा मेलेमारि एबा गोसोआरि बेराम गोनां जानो मोननाय नङा। दाय गोनां सुबुं एबा दाय मावनानै 2 बोसोर एबा बेनि बांसिन जेलनि साजा मोननाय एबा जेल जानाय सुबुं जानो मोननाय नङा। एबा 2 बोसोर एबा बेनि बांसिन जेलनि साजा मोननाय सुबुंब्ला बिथाङा लक सभानि एमपि जानो हानाय नङा एबा एमपि जानो मोननाय नङा। भारत सरकारनि सरकारि साख्रिआवला एबा साख्रि मावनाय जानो मोननाय नङा। जाय सुबुङा सरकारि साख्रि मावो बिथाङा एमपि जानो हाया। साख्रि मावग्रा सुबुङा एमपि जानोब्ला साख्रिनिफ्राय ओंखारनांगोन, नङाब्ला आजिरा लानांगोन। अब्लासो लक सभानि एमपि जानो हायो एबा एमपि जानो थाखाय आर'जलाइ एबा नमिनेशन गथायनो हायो। सरासनस्रायै बेफोर क्राइटेरियाफोरा थायोब्लानो जायखिजाया सासे सुबुङा 5 बोसोरनि थाखाय लक सभानि एमपि जानो हायो। बेफोर क्राइटेरियाया थायोब्ला सासे सुबुङा बबेबा राजखान्थि दोलोनि बिजाथि जानानै लक सभानि थाखाय बिसायख'थि गेलेनो हायो आरो नङाब्ला उदां बिजाथि एबा इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट महरै बिसायख'थि गेलेना देरहासार जानानै 5 बोसोर लक सभानि एमपि जानो हायो। मिथिना लानाया गोनांदि लक सभानि एमपिनि बिजाथिनि थाखाय दिनैसिम जेबो एजुकेसनेल क्वालिफिकेशन थि खालामनाय जायाखै। एमपि जानो थाखाय बेसेबां थाखो फरायनाय जानांगौ, मा डिग्री डिप्ल'मा थानांगौ बेनि जेबो थि खालामनाय जायाखै। माखासे खारि एबा रिपर्टआव मोननाय बादिब्ला 2019-23 मायथाइनि लक सभानि एमपिआ 74% ग्रेजुवेट जानाय एबा BA, BCom, BSc बायदि बायदि फरायनाय। सासे लक सभानि एमपिनि सेलारि एबा बेथननि बाथ्रा बुङोब्ला सासे एमपिआ दानाव प्राय 1 लाख रां बेथन मोनो। लोगोसे गुबुन गुबुन सुबिदा एबा फेसिलिटिफोरबो मोननो हायो। जेरै दावबायनायनि थाखाय गारि मटर, रेल, बिरखंनि मासुल फ्रि, थानो थाखाय न', मेडिकेल फ्रि, गोबां फेसिलिटि एबा बेसेन होनाङै सुबिदाफोर होनाय जायो सासे लक सभानि एमपिनो। जायफोर बिथांमोना इयुनाव राजखान्थियाव जिउ राहा दानो गोसो बिथांमोना मिथिना लानाया गोनांदि डेम'क्रेसियाव रायजोआनो राजा। नोंथांजों लोगोआव जेसेबां रायजो राजा दं एसेबां नोंनि राजखान्थिनि इयुना गोजों। मानोना रायजो राजायासो भट होयो। राजखान्थियाव सासे बिजाथिनि जेननाय देरहानाया रायजो राजानि आखायावसो थायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायगोन, आंनि चेनेलखौ अनसायगोन, साबस्क्राइब खालामगोन, लाइक शेयार खालामगोन। आं बेखौ आसा खालामबाय। नोंथांमोना अनसायोब्ला, नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव आङो बेनिख्रुइ साबसिन भिडिअ खालामनो नाजागोन। साबसिन मोजां कन्टेन्ट लानानै नोंथांमोननि गेजेराव लाबोनो नाजागोन। नोंथांमोननि अनसायनाय, लाइक शेयार फल' खालामनाय, साबस्क्राइब खालामनाय बेनो आंनि थुलुंगा। आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ अरायसम अनसायलांगोन आरो आंखौ मोजांनिख्रुइ मोजांसिन भिडिअ बानायलांनो खाबु होगोन। आं बेखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।